Hai लोगोफोर थांलायनोसै मैया फैदोंमोन आरोना न'आव ओमफ्राय दिनै थांलायनोसै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरैनो बावहरनाय थाबाय थांलायनोसै सोर नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबाय थादों नै दा जोंनि सका सक मोनाखै दासिम थांगासिनो दासो मालाय नुबाय थायोना आं गोबाव नै मा लादों बेगाव मुस्रि आरो बिसना सादोर बेफोर गैयामोन आरोना ओमफ्राय आं दायो थांफिनलायनोसै कुमारिघाटायाव मैया न'आव फैदोंमोन आरोना बिदिनो थांफिनलायनोसै आङो सोर नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबाय थादों ओमफ्राय हाबाय आरो थांफिननो गोनां जादों ससमाखौनो लाना फैयाखैमोन आरो आङो बावगारबोदोंमोन माने फुङाव नायदोंमोन नालाय मबाइल ओमफ्राय लाना फैफिननो गोनां जाबाय ससमा गैयाबा मबाइल नायनाय आं मादिबा बावगारबोसिननाय बायदि मोनो आरो मेगन बेनिखायनो ओमफ्राय दायो साइकेल सालायनो बायनानै नुसिबाय ओमफ्राय बे सक मोनबाय आङो ओमफ्राय गारि गाखोनानै थांसै आरो हारसिंसो रावबो फैयाखै लोगोफोरा ओजों दंजोबो आंल' फैदो दायो थांनायावबो आं हारसिं जाबाय आरो सफैबाय आङो ओमफ्राय दायो माल माथाफोरखौ हस्टेलाव दोनना फैग्रोयो ओंखायनो जोंनि हस्टेला इथिंसो आरोना खालियाव दा नै हस्टेला ओइथिं थांनांगौ बेयाव खालिनि मानसिफोरा हि दानो फैयो आरो हि दानो थाफायो गोबाङानो ओमफ्राय जोंखौबो जोंसो दोनदों आरो ओमफ्राय ओंखाम जानो थांलाय फैलाय गोजान जायो एसे आं हारसिं फैगासिनो दायो रुमावबो दोङो सानैसो ओमफ्राय आं बेखौ दोननानै थांफिननोसै ओमफ्राय क्लासाव जायगाफोरा जि मोजांखा नै मालाय लिरनानै दोनबाय थायो जोंनि खिनिखौल'सो लिरा खोमा बिदि आरोना रुमफोरा जोंनिया लाइसनिया बयनिख्रुइबो बेनि खुङादों खुवान्दिया जि साफाखा नाय जि बरियाखा शुटिं खालामनो जि बरिया जागोन आरो डिएसएलआरजों फट' लानो जि बरिया जागोन बेखौ दोननानै फैबाय ओमफ्राय आङो दायो क्लासाव थांनोसै जानो फैदो जोङो नै ओंखामखौनो फैथ'वाखै आसारखौ जानानै नाथा केकआनो खामबाय आङो मबाइल थुगासिनो मालाय बयबो बेथिंजायबो बेथिंजायबो खनसे जाना खिथि आसारखौ नोङा दौबायसा मबाइल नायसोदो गासिबो नैबे मालाय बेस्थ' जा नै आंनिया गाजर ओमफ्राय गोजां बोथोर मोनफैबा मा जागोन मान गरम होदो माने अखा हागोन नामाबा दा मिथिया आरोना ओमफ्राय ओंखाम जाखांनानै फैबाय दिनै ब्रयलार बेदर होदो जोंनिया ओमफ्राय दायो आरो फैलायबाय आरोना रावबो गैथ'वा फैबाय थादो बा खामानिसो थिनदो नै जाखांबाय ओमफ्राय आरो मावलायनोसै जोंनि खामानिया ओरैबायदि जलायलाया ओरैनो रावबो ओरैनो थाखाय आरोना बयबो खामानि मावखायो माने बायना जोंनिया माने स्लाबासोनोखा नै दसे अखा हानायावनो दै जाजोबलायबाय खिनिया बानपानी हो गया देखो ओइनै नालेंखरा दिनै बार फायबाबो सिरिबावाखै थाइसेबो साला आयै लवार दोंना फानसौ दोङो आहा अह सान्दुंबो ओंखारदो ओमफ्राय अखाबो थाइफ्रिदो देन्जार जादों बोथोरा दै थांगारबाय हादोलै दै थांगारबा मादिबा नांसै ओमफ्राय दायो फैबाय रुमाव थांलायनोसै दिनैनि थाखाय बेसिमानोसै लोगोफोर माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आयु बिसोरा गथ'आ लोगोफोर बाय बाय मिथिगौ बाराद्राय लावगि जानाङा बाराद्राय लावगि जाबाथाय सिं सायो बेखायनो जों बायसा गाय हायथ' जानांगौ नङा नै जों इथिं सान्दुंबो दुंदो अखाबो हादों मा बोथोर बेलाय माबानि मोख्रानि हाबा सिगांसो ओरैनो सिगांनि हाबा सिगांनि हाबा होनसैमोन सिगाङो
मोख्रासो होनफ्लांलाय लांदों आङो आयै माखासे गिदिंलायबायलै आं दरजा थांनायाव नोंनि थाखाय आयौलै जि बरिया जाखामोन सिरियाव फट' थिखांनो आङो बिसोरो नंगौजां आन्दायलांजोब्बाय ओइ बे सिरियाव ओइनि जि बरिया जाखागोन फट' थिखांनो थ' मानो